खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि रमाकान्त खख्लारि आं गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि जे आं मिथिनानै मोनदों जोंनि बर'फोरा दिल्लीयाव जोंनि भारतबर्षनि राजथावनि बे दिल्ली सहराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादा बड'लेण्ड महोत्सव माने बेहाय 15 नभेम्बराव खुंनो लादों। लोगोसेयैनो 14 नभेम्बर खालाराव बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान बा गायसननाय सानखौ बे खालाराव गाजा गोमजायैनो फालिनो लादों। बे बाथ्राखौ आं मिथिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। ओंखायनो बे बाथ्रानि सायाव आं थारमाने बुंनो लुबैयो जे बियो जोंनि गवालपारा जोंनि बर' रावनि बर' रावखौ आरो जोंनि बर' हारिखौ मोनसे मास्टार रेस दानायाव खोब हेफाजाब होगोन। बे ओंखायनो आं गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै लोगोसे बर' रायजोनि जानानै आं बर' साहित्य सभानि बिबानगिरि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों गाहाय नेतारि हिसाबै लोगोसे बिबानगिरिफोरखौ आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ आं हाजासे साबायखर बावो लोगोसे बरायो जे आसा खालामो बे जोंनि बड'लेण्ड महोत्सवआ जोंनि बर' हारिखौ मुलुग दरबाराव जेब्लाबो सिनायथि होगोन आरो बर' हारिया 14 नभेम्बराव जिहेतु बर' थुनलाइ सान आरो बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सान हिसाबै जिहेतु बेयाव फालिनो लादों। जोंनि गासै जोंनि बर' रायजोखौ लानानै आरो गुबुन गुबुन हारिखौ लाफानानै दा बे जोंनि बर' हारिया दे राव थुनलाइ हारिमु दङ बेखौ मुलुग दरबाराव सिनायथि होगोन आं बेखौ आसा लाबाय। आं आसा खालामो बे फोरबो फालिनायखौ जोंनि बे बड'लेण्ड महोत्सव फालिनायखौ लोगोसे आरो बेवहाय जोंनि 14 नभेम्बर खालाराव बे जोंनि बर' थुनलाइ आफादनि गायसननाय सानखौ बे गाजा गोमजायै फालिनो लानायखौ आफा इसोरा जाहाथे मोजाङैनो मोजां खुंलांनो हेफाजाब होयो आं बेखौनो आनान गसाइनि सेराव आर'ज गाबनाय जाबाय। गोजोन्थों।